जोंनि गगामुख मिंमां नोलोबारियाव मनालिसा सिनायथि होलायबाबो जायो नङा होमबा माबायदि मोनदों ओमफ्रायो आं सानदोंमोन जों फैनानै माने बिराद खस्थ' मोनसिनबावगोन बावबाय बे समाव आङो उनाव जिथु सम मोना बेवहाय जों बाहागो लाफैनायलाय जोंजों सम फैनायलाय आं बयखौबो एसे गांसे आर'नाइजों बर' लाग्रा सानबाय जिहेतु बाहागो लाफैदों आं गिबियाव बर' लाग्रा सानबाय हारिमु हाथासुनायाव बेसेबांबा गोजाननिफ्राय सिमोन सापरनिफ्राय जोंनि गेजेराव मोनफैनो हादों मिसिं समाज काउन्सिलनि जिएम जोंहा रातिला बसुमतारी आदायाव जोंनि गेजेराव आरोबाव गांसे आर'नाइजों बर' लाग्रा सानबाय जोंनि गेजेराव आरोबाव मोनसे खौरां बे गोजोन हारिमु हाथासुनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों मनालिसा हाजवारि बिनाव फैना बिनावबो गांसे आर'नाइजों बर' लाग्रा सानबाय आरो जोंनि गेजेराव बेखेवनाय बेखेवनायनि थाखाय आङो जोंनि गेजेराव मोनसे थानाय स्पेसियेलि बिजनेस पार्टी सुबह व्यक्तिगत बक्तव्য রাখবো আমাদের আমার ক্যান্ডিডেট জেপিএম বড়ুনি তেমনি আমাদের বাইরে আমি এই সময় কার্যক্রম আরম্ভ করব Kasih sembuh Hamza Besago Boria, boria. Bunu, bunu. लोगोफोर मा मेथाइ खनदों जोंहा खाथिबाय बुजियो नोंसोरसो बुजिना बुजिया नायनानै ला बुजिना बुजिया
थानाय मेथाइ खननायफोरखौ दिन्थियाव ना नैबेवहाय नैबे रेलिफोर माखासे जानाय लोंनाय हाबाफारि खालामदों नैबेखौ माने गरनै गरनैब्लाबो बुहुद ओमफ्राय दै आरोना बेखौ जमा रेलि मोनफैबाय थांनानै थादों बायदिनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोसे हारिमु गोजोन हाबाफारियाव जोंजोंनो बाहागो लाफानाय मिसिं अट'नमास काउन्सिलनि EM जाफामार बसुमतारी सार मिसिं अट'नमास काउन्सिलनि जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय जोंहा GM रातिराम आदा जिल्ला फरेस्टनि एक्स चेयारमेन महन गगৈ सार जोंनि गगामुग मिंमां नोलोबारियाव मनालिसा सिनायथि होलायबाबो जायो नङा होमबा माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों मोजां नेचारा बिराद मोजां ओमफ्राय लैहोर लैहोर फैनानै पाब्लिकफोरा जे सापर्ट खालामनानै जोबोद गोजोननाय मोनदों सिगांफोर फैखांबाय नामा बेयाव धेमाजि डिस्ट्रिक्टआव बेनो फार्स्ट नामा धेमाजि डिस्ट्रिक्टआव बेनो फार्स्ट नामा होनदां धेमाजि डिस्ट्रिक्टआव बेनो फार्स्ट नामा होनदां औ फार्स्ट टाइम आच्छा ओमफ्राय न'आ बबे डिस्ट्रिक्टआव नोंना न'आ आंना चिरां डिस्ट्रिक्टनि आन्दाराव चिरां डिस्ट्रिक्ट बेंटल गामि होनो आच्छा ओमफ्राय दा ओरैनो मा प्रजेक्ट सोलिगासिनो दं जेनेबा फिल्म सिरिज प्रजेक्टआथ' जांख्रिथायनि थैसाम 2 फैगासिनो दङ आरो बेजों लोगोसे दा जुलाइआवहाय दाखा जोमै पार्ट 2 लाबोनो सानगासिनो दङ आरो आच्छा बेखौ लिरगासिनो दङ जोंहानिनो आदा पंकज लाहारि फैगोन ना फैया नायनोसै आरो फिल्मा जोब्बाय नामा बे माबाया जांख्रिथायनि थैसामा शुटिंआ ओमफ्राय मोनसेया मा होनदोंमोनलाय दाखा जोमै आरो बेजों लोगोसे गोसोआ बोराया मोनसे फैनो थांगासिनो बिसोरो शुटिं जाथ'वाखै आरो ना गोसोआ बोराया जोब्बायानो ना ओमफ्राय मा मासाव रिलिज जागोन बेफोरो लाइक अराउन्ड आगस्ट सेप्टेम्बर जेनेबा फुजा टाइमावहाय रिलिज होनाय जायो आरो आच्छा ठीक আছে मोजां नङा होमबा माने दा दावराव समा एसे दावराव नालाय मोजां गाज्रि सोंजोबलायनो हाला मालाबा मोनसे सिरि टाइम मोनबा मोजां गुदि खोथा सोंलायगोन नङा होमबा गोजोननाय थाबाय मिंमां गगामुग हालामाव फैनानै एक्सपिरियेन्सखौ एसे फिडबेकखौ खोन्थादो एक्सपिरियेन्सआ जाहैबाय जोङो फैनाय टाइमावथ' बिराद जोङो बोथोरानो सापर्ट होखायाखिसै ओमफ्रायो आं सानदोंमोन
जों फैनानै माने बिराद खस्थ' मोनसिनबावगोन ओमफ्रायो गासैबो जाय जाय अडियन्स बिथांमोन दंमोन गासैबो खस्थ' मोनगोन अखाजों खिन्थु बिदि जायासै उल्था जाबाय आरो दाबो थेवबो जोबोद मोजां मोनदों बिथांमोना जोबोद रंजादों आरो लोगो लाफादों थेंक इउ स' माच माने जोंनि जायगाया जोंनि माने नोंसोरनि बिटिसि बायदि नङा बिराद खना खनला माने लामा गाज्रि नालाय माने नोंसोर एडजास्ट जानाय नङा बायदि मोनदोंमोन आरो ना थेवबो मोनफैबाय गोजोननाय थाबाय नङा होमबा दे एसे माबा माखासेया बे मिउजिसियानफ्रा दे फंबायाबो खोन्थादो एसे जोबोद मोजां मोनदों फैनानै एकदम नुफेरथाराखैमोन नायनो होननानै दंखायोमोन खिन्थु जोबोद अननायखौ मोजांखौनो जों मोनदों माने बिदि अनसायनायखौ जोङो जेब्लायबो लुबैयो आरो उननि समाव लोगो मोनगोन होननानै आसा खालामबाय आंथ' लुबैयो उननि समाव आरो लिंहरबावो जों आरो रंजाफैबावगोन गोजोननाय थाबाय